हाय लोगोफोर खबर सबर बोरै दङ मोनसे खोथा जाबाय लोगोफोर आं भिडिअखौनो दासान्दि होनोनो हायाखै मैयाबो होनो हायाखै दिनैबो भिडिअ होनो हायाखै फंनैसो जास्ट बुंनो फैदों बेवहाय लोगोफोर आंना चेनेलाथ' मनेटाइजेसन जानायनि साबस्क्राइबार बारखाबाय 1000नि दा 2000 थांबाय ओमफ्राय वाच टाइमा बारलायबायमोन आरो आं दाख्लैनो मनेटाइजेसन एप्लाइ खालामदोंमोन ओमफ्राय फार्स्ट खालि खालामबायना हैदिनखालिबो जायासै आरो सेकेन्ड टाइम नायबावबाय आं हैदिनखालिबो जायासै थार्ड टाइम नायबावबाय थार्ड टाइमावबो जायासै आरो फोर्थ टाइम नायबावदों आं जाबावासै जाया ओमफ्राय आं इउटुबाव जा नायदोंमोन आरो मनेटाइजेसन खालामनायनिखौ ओमफ्राय इउ हेभ एन एडसेन्स एकाउन्ट बिदिल' दङ होनो ओमफ्राय सिगाङाव खुलिदोंमोन खोमा आं ओमफ्राय बेखौ बावबायना पासवार्डखौ बावबाय जिमेलखौ बावबाय ओमफ्राय मोनफिनासै आं बे जिमेलखौ बेनि थाखाय बिदि जाबाय थादों खोमा ओमफ्राय मैया फेसबुकआव मोनसे पस्ट होदोंमोन आरो आंनि बिदि प्रब्लेम जादों होननानै बेहाय गोबाङानो कमेन्ट हरदों आरो ओमफ्राय बेहायनो बिदावा बै गसाइगावनि बिदाव बड' सं डट इन होननाय मोनसे वेबसाइट सालायोमोन ना गोदो बेयो कम्पिउटार गोरोंखाना बेयो खालामनो बिनायलाय आं गावजों रायज्लायना हरबाय ओमफ्राय आरो दिनै खालामबाय आंनियावनो एक्सचेन्जखौ खुलिबावदों आरो दिनैबो बे प्रब्लेमानो फैबाय ओमफ्राय बिदि जा टेनसन जागासिनो दङ मनेटाइजेसनखौनो खालामनो हायाखै ओमफ्राय भिडिअखौबो होनोनो बानाय मोनदों बोथोराबो थान्दा गुसु ओमफ्राय आरो दिनै गोदान खालामफिनबावबाय आरो आइनि होबाय एडसेन्स माबाखौ एडसेन्स एकाउन्टखौ आइनियाव खुलिबाय ओमफ्राय जाहैनाय जाया गाबोन नायनोसै मनेटाइजेसन जाबासो भिडिअखौ होनोसै खोमा एकबारनो खालामबाबो जाया मोजां ना गासिबो लोगोफोर खबर सबरा ओमफ्राय उनाव बिदिनो नायनोसै मा भिडिअ होनो हायो बारा खालामनोबो रोंलायलाङा जानला मोनलासो जायो आंना भिडिअफ्रा थेवबो नायसाबो जेनेबा मानसिफ्रा बिदि नायनायनि थाखाय आं बिथांमोननो साबायखर हरो जाहाथे आंनि भिडिअखौ बिदिनो उनावबो नायबाय थायो आरो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै बिथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय गावजों गाव हेल्प होलायनांगोन बिदाव आदायाबो बिदिनो आंनो हेल्प हरदों आरो आं बेलेग इउटुबारफोरजोंबो रायज्लायदोंमोन एक्सट्रा इउटुबार बड' इनफ' राजा खुंगुर ओमफ्राय बिसोरथ' गोबां बिजियाव थायोना आरो बेफोरखौ रोंलायलाङा बिसोर गावसिनि भिडिअ बानायनाय माखासे माबायाव बेस्थ' जानानै थायो ओमफ्राय बिदि प्रब्लेम फैनाङामोन आरो एडसेन्सनि प्रब्लेम जाहैबाय बियो दा जायोना जाया गाबोन नायबावनोसै जायोबाथ' गाबोननो मिथिगोन ओमफ्राय बे जानानै आरो बै मोनसे थार्ड स्टेप दंबावो बेयो सप्तासेसो लायो खोमा बिनि उनावसो मनेटाइजेसन जायोना जाया मिथिगोन आरो जानांगौ बायदि मोनदों आं चेनेलाथ' बांद्राय कन्टेन्टआ जेनेबा गावनिनोखा कपिराइट स्ट्राइक बेफोरबायदि क्लाइम गैया आरो जेबो गैया जानांगौ आसा खालामो चेनेला जागोन आरो लोगोफोर बेखिनियानो आरो आंनि दिनै भिडिअआ ओरैनो जास्ट फोरमायबाय आं लोगोफोरनो आंहा जेनेबा गावनि निजाबो कन्टेन्ट बांद्राय गैखाया मिथिं दावथिंनि मोसानाय बा लेक्सार होनाय जेरावखि थाङा बेफोरखौल'सो खालामनाय जायो बांसिनानो दे लोगोफोर बिदियानो खबर सबर मोजांबा